Hello guys, लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दिनै गोदान मोनसे ब्लग भिडिअ लाना फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय लोगोफोर आं माने मोनसे जायगायाव थांदोंमोन मोनसे जायगा माने जेनेबा बिनानावा प्रम मोनसे बावगारलांदोंमोन कलेजाव हैनो थाखाय बेखौनो ससे हैदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनाथ' मिथिखायो आंनि भिडिअ बांसिन लामानिफ्रायसो स्टार्ट जायो होननानै ओमफ्राय नै दिनैबो लामानिफ्राय मोनसे ब्लग भिडिअ मोनसे स्टार्ट जाबाय आरो ना गाइस ओमफ्राय आं जायगाखौ नुनानै थानोनो हायासै मानोना जों गामियानो गोलैयो बे जायगाया ओमफ्राय नोंथांमोना एसे मोजां भिउ देखायनो आं फोथारनि एकदम बिराद मोजां मोनसे लकेसन जाबाय हाजो फोथार नायदिखसै ओरैबायदि साफा बिबार बारा दं आसरित बुंनाङा आरो ओरैबायदि मोजां जायगायानो ओमफ्राय बाइकनिबो मोननै मोनथामसो फटक साफायबाय ओमफ्राय मोननै मोनथामसो रिल्स बनायबाय माने जायगाया ओरैबायदि मोजां ओमफ्राय जुदि लामाया एसे प्लेन जानायमोनबाथ' बांसिन हेभि जाबावगौमोन ओमफ्राय जुदि आइजें दंफाङा ओरै लाइन लाइन जानायबाथ' आरो हेभि नुबावगौमोन आरो ना गांसिनो ओरैबायदि मोजां अ माय गड बुंनाङा नोङा ओमफ्राय नै थानो हाथारासै आङो भिडिअखौ लानांगौ जाबाय माने बिराद मोजां जायगा नालाय ओमफ्राय भिडिअ लाथारनांगौ जाबाय आरो ना हारसिङै रावबो गैया बार खोलो खोलो बारदों जि बरियानो ओमफ्राय बेखि जाबाय माइ फोथार सबबो हालेवना दोनजोब्बाय मालाय गाइस दायो आङो मोननै मोनथामसो रिल्स बनायबाय ओमफ्राय फटक साफायबाय आरो ना ओमफ्य दायो न'आव थांसिगोन आदाया बाइकखौ लांफैनो बबावबा ओमफ्राय थांसै ओमफ्राय दिनै नोंथांमोना मा मा देखायलांनाय मा मा देखायलांनाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो आं न'आव थांबाय थाग्रोनोसै ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबेखिनि क्लिपा बैसागोनि सिगाङाव लानानै दोननायमोन आरोना गाइस ओमफ्राय आङो जोंहा आबैलानाव आङो एम्फौनि रिल बानायनो थांदोंमोन ओमफ्राय बेयावनो मानगोनां जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' सारा आंनि भिडिअखौ मोजां मोननानै गावनि अफिसियेल इन्स्टा एकाउन्टआव आपल'ड खालामना लाबाय आरो ओमफ्राय बेनियाव बेसे भिउ थांखो मिथिया ओमफ्राय आंनियाव आरो 2.5 मिलियन थांना दं आरो ना इन्स्टायाव नोंथांमोना सोरबाफोर थांनानै नायनो गोसोब्ला नायोबानो जाबाय आंनि रैमालु बर' इन्स्टा आइडियाव दे गोरनो मोनबायलाय मासो जायोबा देलाय देलाय गोरनायाव बाथाबाखैनो दा सोरबा गिग्राफोरा नुबाथाय सेस जाखागौमोन ओइ ओंखारगोन आबै आङो बेफोरखिनि क्लिपखौ आङो माने भिडिअ होफाबाय थानो बावगारबाय थादों आरो ना लाना दोनबाबो ओंखायनो आं दिनैसो होनो सम मोनबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय सोरबाफोर एम्फौफोर गियो नामा आरो सोरबाफोर जानो मोजां मोनब्ला कमेन्टआव खोथा हरनो गोसोब्ला खोथा हरनो हागोन आं हले बिराद गोथाव मोनो ओमफ्राय आं गियाबो ओंखायनो आं आखायावबो लानो हायो जेराव मेराव लानो हायो आरो ना आं बिराद मोजां मोनो एम्फौ जानो ओमफ्राय आरो एम्फौ फिसिनायखौबो बिराद मोजां मोनो आरो जोंहाबो गोदो फिसियोमोन दा खिन्थु फिसिला ओंखायनो दा जों आबैला फिसियो नालाय बेसांनो रिल बानायहैबाय ओंखायनो मोजां मोनबाय मानसिफोरा बिराद आंनि रिलखौ बेनिफ्राय बयबो सापर्ट खालामदों आरोना बेनिफ्रायनो आङो बिराद मोजां मोनदों ओंखाय आरो दा आं मोनसे आपल'ड खालामबावदो बेखौबो नोंथांमोना नायहैबानो जाबाय आंनि इन्स्टा आइडियाव दंजोबो गासिबो एम्फौ फिसिनायखौ बिराद मोजां मोजां सापर्ट खालामो आरोना मानसिफोरा माने जोंनि बेफोर कालसारनि ट्रेडिसनेल बुस्थु नालाय ओंखायनो बेलेग हारिफोराबो नायनो मोजां मोनो बेखायनो आं होना होबाय आरो सानबेसे दोनखायोमोनलाय समफोर दायो नै जोङो बोथोर जोबनायनि खैजेमा हानो नागिरदों आरो ना ओमफ्राय आं मादै लानाव दान्दा लायनो थांदोंमोन दान्दाखौ मोनासै ओमफ्रायनो आदा लानाव थांसै आरो ना आं लायनो थाखाय बेनिफ्राय दायो आं नै दान्दाखौ लाबोबाय आदा लानिफ्राय ओमफ्राय जों आदाजों आंजों मा होनो खैजेमाखौ हानसिगोन जोंहानि न'नि जलफियावनो दं आरो बेनि गोजौआव बेनिफ्राय जों दायो बेखौनो हानसिगोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय नैबे फांसेयाव एसे फिसा फिसा मोनदों खैजेमाया ओमफ्राय मोनसे साइडथिंजाय दंबावो आरो बे एसे बिराद गिदिर गिदिरमोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअ नायलांबाय थाबानो लुगैलायगोन आरो जानो ओरैबायदि गोथाव जादोंमोन बिराद गिदिर गिदिरमोन ना खैजेमायाबो बेनिफ्राय जों दायो नै दै सैखौ लाखाजोबखाबाय बेनिफ्राय मा होनोलाय दान्दाजों हानगासिनो आरो आदाया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जों बोरै हाननानै जायो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आयु kata-kata sampai
burai Jabai malawan hanno. Di. Ayo. Ulu. Di pasnya ya tuh. Ayo. Sorry lah, tunggu. Puri bahasa apa? Aku ni sini. Kabar nih. Time putih bro. Mencale. Mencia. Guys nih dayo न'आव आरामसे मोनफैबाय मोनफैनाय दसे जिरायबाय ओमफ्राय लगे जानानै फोथारथिं दसे जिरायनानै फैबाय ओरैबायदि मोजां जालाय बेयावबो भिउ आरोना गाइस दा दैज्लाङाव आरो बिदिनो बिराद मोजां भिउ जाबाय थाखासिगोन सान्दुंबो गोसा नालाय बिराद बार खोलो बारगासिनो ओंखायनो दंफांसायाव दसे जिरायना दंफैयो ओमफ्राय दंफांसायाव जिरायनायजों लोगोसे नै निउ प्रजेक्ट आपकामिं सर्ट मुभिनि थाखायबो आङो मोनसे स्क्रिप्ट लिरगासिनो ओमफ्राय सोरनि चेनेलाव फैगोन सोरनि चेनेलाव फैया बेखौ आं नोंथांमोननि उनाव खोन्थागोन दा आं ओरैनो थास्लाय लिरनानै दोनगासिनो आरोना जोंनिया उइ देन्जारखाना गाइस ओमफ्राय ओरैबायदि मोजां ओरैबायदि मोजां जोंहाबो खोथिया फोजोबबाय बेनो खोथिया बेनो आरोना गोथाङा ओमफ्राय नैयो दहला आरो ओमफ्राय सब हाया जाना मोनखाजोब्बाय खेबसे खोथिया जानायबाथ' दा नैयो दहलायाबो एसे हालेवबानो जाखाजोब्बायमोन आरोना गाइस ओमफ्राय आरो दा खोथिया एसे जौबावनांगौ दङ ओंखायनोथ' गायथ'नाय जायाखै बेनिफ्राय मा होनो हारसिं रावबो गैया नालाय दा सान्दुं गोसायावबो बोरै बेरायबाय थानो होननानै ओंखायनो न'आवनो थाबाय दसे बाइकखौबो आदाया लांबाय नालाय बेनिफ्राय स्क्रिप्टखौ लिरगासिनो स्क्रिप्टआ आरो आद्रा माने गेजेर नांथ'वाखैनो आरो नांसिगोनसो बेनिफ्राय मा होनोमोनलाय लिरगासिनो बेनिफ्राय मा होनोमोनलाय न'निफ्राय थालिरबो लाबोफाखादोंमोन न'आव बेनो नालाय फख्रिफोराव जिरायना दंफैयो ओंखायनो दसे बोरिं मोनबाथाय नै जानो थाखाय थालिरबो लाबोफाखादों आरोना न'निनो थालिर बिराद गोदै बिफाङावनो मोनो नालाय बेनिफ्राय बेखौनो जागासिनो नै आखासेमोन आरोना जायै जोबसिगोनानो नालाय इमान बुरजा थालिरखौ एकदमबारे जायै बेखौनो लिरगासिनो आङो बेनिफ्राय मा होनो सिगाङाव होनाय माखासे क्लिपफोरा गाइस दाख्लै बैसागोनि सिगाङावबो लानाय दं ओमफ्राय दाख्लै बावैबो लानायनिबो दं आरोना बेनिखौनो आङो होगासिनो बिदिनो बिराद बुरजा कालेक्सन खालाम होन्दों भिडिअ खिन्थु आं होआखैसो बेनिफ्राय माखासेखौ दानबायबो आङो बेनिफ्राय माखासेया दंबावो आरो बेनिफ्राय बिदिनो सम मोनबाथाय गेजेर सोसन होलांबाय थानोसै आरोना लोगोफोर मानो होनब्लाथाय मा होनोमोनलाय मेम'रिसनि थाखायबो नांगौ जायो नालाय माखासे बुस्थुफोरखौ थ' बेखायनो आङो माखासेफोरखौ एसे कालेक्ट खालाम होबाय थायो आरो ओमफ्राय होमब्लाबो बैफोर दिनफोराव लानाय शुटफोराबो गस्लाफोरा एखेयानोमोन खिन्थु आं ताल लाफ्लाङाखैमोन दासो भिडिअ क्लिपखौ ताल लाफ्लांदो नायनानै एडिट खालामनायाव बेनिफ्राय मा होनो गस्लायाबो एखे जाजोब्बाय आरोना ओंखायनो सानसेनि एखे भिडिअ बायदिसो नुलाय लांगोन बेनिफ्राय माखासे भिडिअआ दाख्लै बैसागोनि सिगाङाव लानायमोन आरो एम्फौ लाथानिया बेनिफ्राय खैजिमा हाननायासो मैया दाख्लैनिमोन आरोना ओमफ्राय आरो नै दिनै मंगलबार जालायबाय आरोना बेनिफ्राय मा होनोमोनलाय दिनैनि क्लिप दाख्लैनि क्लिप बैसागोनि सिगांनि क्लिपखौ दा जइन खालामनानैसो दा मोनसे ब्लग बानायनो नागिरदों आरोना गाइस आङो थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो आं लिरबावबाय थानोसै Gitu lah, nyala benar. Ayah, betul apa?